खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लाभलिना बरग'हाया कामाख्या थानसालि दर्शन खालामदों। बिसायख'थि आय'गा बीजेपीनि बिथोन बायदियैसो खामानि मावदों बुंदों भुपेन बरा। धुबुरीयाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, मेट्रिक आनजादाव थांनाय 7 फरायसाफ्रा गोब्राब जोखोम। केन्सेल जानाय मेट्रिकनि बिगियान आनजादखौ गोदान एसअपिनि गेजेरजों खुंफिनबाय। श्रीरामपुराव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनाय गंजि गारिखौ हमदों। मरिगावआव 6 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादनिफ्राय एक्सपेल खालामजादों। बाक्सानि रुपहियाव बेसेन नाङै देहा फाहामथाय मावबादा। पाटेमाबाद साहा बागानाव बिफां फुलि गायनाय आरो साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लाभलिना बरग'हाया कामाख्या थानसालि दर्शन खालामदों। वर्ल्ड बक्सिं चेम्पियन लाभलिना बरग'हाया दिनै गोहोनि बिमा कामाख्या दर्शन खालामदों। बक्सार लाभलिना बरग'हाया दिनै बिमा कामाख्यानि बोर लानो नीलाचल हाजोआव थानाय थानसालियाव बिमा-बिफा आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरजों लोगोसे थांदों आरो फुजा होनानै बिमा कामाख्यानाव आरज गाबदों। मख'नो गोनांदि टकिय' अलिम्पिकनि ब्रन्ज मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाया बावैसो गोदान दिल्लीआव खुंनाय आइबा वमेन वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि 75 केजि इभेन्टआव गल्ड मेडेल देरहानो हादों। कंग्रेसआ बिसायख'थि आय'गखौ सन्देहनि आसि थुदों। बिसायख'थि आय'गा बीजेपीनि बिथोन बायदियैसो खामानि मावगासिनो। बिसायख'थि आय'गा आसामनि बियाब दाफामनायनि बागै फोसावनो थाखाय आसामाव फैदोंब्लाबो बिसोरो मा खालामनो नांगौ बेखौ सिगाङावनो थांखि लाजोबखादों। हादरनि बिसायख'थि आय'गखौ सन्देहनि आसि थुनानै बे गोख्रों अजदखौ होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि आफादनि भुपेन बराया। आरो जोबोद गोख्रों आदबजों हादरनि बिसायख'थि आय'गखौ सावरायदों। बिसायख'थि आय'गखौल' नङा, हादरनि आयेन आब्रुथिनि राहा, सिबिआइ आरो गुबुन फसंथानफोरखौबो बिजेपिआ गावनि मुलाम्फानि थाखाय बाहायदों होननानैबो भुपेन बराया अजद होदों। बबेखानि बियाब दाफामनायखौ लानानै गोनां जायोब्ला जौसिन बिजिरसालिनि साखाथियावबो साफिगोन होननानै आसामनि गाहाय हेंथा दोलो कंग्रेसआ बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि बियाब दाफामनायनि हेंथायै असमिया मेलेमजिबि डक्टर हिरेन गहाय आरो राज्य सभानि एमपि अजित कुमार भुयाया बिजिरसालिनि दरखंआव थांखांबाय। डक्टर हिरेन गहाय आरो राज्य सभानि एमपि अजित कुमार भुयाखौ एपिसिसिआ मदद खालामगोन। जायखिजाया बेसेनाव आसामाव फारसेनिफ्रायल' बियाब दाफामनायखौ जाहोआ होननानैबो भुपेन बराया बुंदों। धुबुरीयाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, मेट्रिक आनजाद लिरनो थांनाय समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव मेट्रिक आनजाद लिरनो थांनाय 7 फरायसाफ्रा गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेट्रिक आनजाद लिरनो गोनां 7 फरायसाफ्रा गंसे इ-रिक्साजों थांबाय थानाय समावनो धुबुरीनि इन्दिरा गान्धी र'डआव उल्था दिगनिफ्राय जोबोद गोख्रैथिजों फैनाय AS01E4732 नम्बरनि गंसे गारिया मोगा-मोगि सौग्रावफैयो। बे जाब्रबथायाव जोबोद गोब्राबै जोखोम जानाय 2 फरायसाखौ धुबुरी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। गुबुन फारसे बे जाब्रबथायाव गुबुन 3 फरायसाफ्रा एसेल' जोखोम जानायनि थाखाय बिसोर दिनैनि मेट्रिक आनजादाव जिरायहैयो होननानै मिथिनो हादों। बबेखानि जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सासे फरायसाखौ वाहिम आक्राम होननानै सिनायथिनो हादों। इ-रिक्सा ड्राइभाराबो जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। मेट्रिकनि बिगियान आयदानि आनजादखौ दिनै खुंबाय। सिगाङाव केन्सेल खालामनायनि उनाव मेट्रिकनि बिगियान आनजादखौ सेबाया गोदानै कालार फोसावफिननाय बायदियै दिनै खुंनाय जादों। गोदान एसअपि आरो गोख्रों रैखाथिनि गेजेरजों सेबाया दिनै बिगियान आनजादखौ खुंफिनदों। मख'नो गोनांदि मेट्रिकनि बिगियान आयदानि आनजादा 13 मार्च खालिनो जानायनि बाथ्रामोन। नाथाय सोंथि बिलाइ लिक जानायनि थाखाय सेबाया मेट्रिकनि बिगियान आनजादखौ केन्सेल खालामनानै गोदान कालार फोसावनो गोनां जादोंमोन। नोजोरथावना दि फिन आनजादनि थाखाय थियारि जानाय लाख फरायसाफ्रा दिनै गोदान एसअपिनि गेजेरजों मेट्रिक आनजाद लिरदों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव मोननै आयदानि सोंथि बिलाइ लिक जानानै आनजादखौ फावसायनो गोनां जानायनि जुनै
फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरिफोर आरो सांग्रां समाजा गोसो बायग्लिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेजों लोगोसे मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानायनि उनावनो रायजोनाङै फरायसाफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरा सोरखारनि हेंथायै सोमावसारनाय थासारि सोमजिदोंमोन। नाथाय बेबायदि थासारिनि गेजेरजोंबो दिनै फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव जिरायदों। गुबुन फारसे बे खेबाव सोरबाया जोबोद गोग्गो आरो गाहामै आनजाद खुंनानै गोमानाय फोथायथिखौ लाबोफिननो थाखाय नाजादों। गसाइगाव श्रीरामपुराव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनाय आरोबाव गंसे गारि हमनो हादों। आसाम सोरखारनि जुनार फिसिनाय बिफाना गुबुन रायजोनिफ्राय अमा आरो दाउ ब्रयलार लाबोनायखौ होबथानायनि उनावबो सुरां फालांगिरिफ्रा गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोगासिनो दङ। सिन्डिकेट हानजानि मददाव सानफ्रोमबो दाउ ब्रयलार लाबोनाय गारिफोरा सोनाब बंगनिफ्राय आसामाव हाबफैगासिनो दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सोनाब बंग सिमनानि श्रीरामपुराव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनाय आरोबाव गंसे बलेर' पिकआप गारिखौ हमनो हादों। सिन्डिकेट हानजाया थांनाय हराव माहारियारि राजा लामानि सोलायै गामिनि सिखाव लामाजों गोबां रां लानानै दाउ ब्रयलार रोगानाय गारिफोरखौ आसामाव हाबहोनायनि राहा खालामदोंमोन। नाथाय बे समावनो जायगानि सुबुंफोरनि मददाव सिमालटापु पुलिसआ गुबुन रायजोनिफ्राय आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार लाबोनाय गासै गंसे बलेर' पिकआप इभेन्टखौ हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला सिमालटापु पुलिसआ गुबुन रायजोनिफ्राय आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार रोगानाय AS 16 AC 4220 AS 26 C 9736 AS 15 C 6609 AS 1 C 0196 AS 01HC 6375 AS 16 AC 3791 AS 16 C 6550 AS 1 AC 6373 AS 16 AC 4243 AS 26 C 8211 नम्बरनि बलेर' पिकआप गारिफोरखौ हमनो हादों। थांनाय 13 मार्चआव जानो गोनां जेनेरेल साइन्स आयदानि मेट्रिक आनजादखौ सोरबाया फासयनानै गोदानै 30 मार्चआव रुटिन होफिननाय बायदि बृहस्पतिबार खालि दुलाराय आसाम नाङैनो खुंजानाय आनजादखौ होफैनाय मरिगाव जिल्लानि मयराजार हायार सेकेन्डारि मिरुआव 6 फरायसाफोरखौ खुंथाया एक्सपेल खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर फरायसाफोरा आनजाद हलाव दावराव दावसि खालामदोंमोन। दिनै 30 मार्च 2023 इं खालाराव जालाखोन्दो फाहामथाय अफिसारनि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि 21 नं सालबारि बियाबनि बेन्दोङाव थानाय रुपहियाव रुपहि प्राइमारि बर' साहित्य सभानि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों बेसेन नाङै रायजोफोरखौ फाहामथाय होनाय हाबाफारि लानाय जादों। फुंनि 10 रिंगायाव गोजा फिथा हास'नानै बे हाबाफारिखौ बेखेवजेनो 21 नं सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारिया आरो बेजों लोगोसे हेफाजाब होयो रुपहि सालबारि ओनसोलनि गोख्रों समाज सिबियारि शरद स्वर्गियारि, सालबारि आदर्श देहा फाहामसालिनि सुपारिन्टेन्डेन्ट मानबेन्द्र चौधुरीजों लोगोसे मसलपुर जिल्ला देहा फाहामसालिनि गोबां गोख्रों देहा डक्टर, नार्स, गासै आसा कर्मीफोरा बाहागो लादों। गुबुन गुबुन गोजाम रुगिया बेरामिफोरा रुपहि सालबारि ओनसोलनि बाहेरानि गोजान गोजाननिफ्राय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। नेशनेल चाइल्ड प्रटेक्शन वर्कनिफ्राय डक्टर अबना चौधुरी, जाला देहा फाहामसालिनिफ्राय अन्जुमनि टेका आरो सालबारि आदर्श देहा फाहामसालिनिफ्राय डेपुटि सुपारिन्टेन्डेन्ट डक्टर मानबेन्द्र चौधुरी MBBS आरो डक्टर देबरसी शर्मा MBBS गासै डाक्टारफोरा फाहामथाय होयो। लोगोसे रुपहि प्राइमारि बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारि, रुपहि बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि, रुपहि बाजार जौगाखां आफादनि नेहाथारि आरो रुपहि प्राइमारि BPFनि माखासे सोद्रोमाफोर आरो रायजोफोरा बाहागो लादों। G20 जान भागीदारिनि हाबाफारियाव बाहागो हिसाबै आसाम सोरखारनि लेबार वेलफेयार डिपार्टमेन्टनि बिथोन बायदियै बाक्सा जिल्लानि पाटिमाबाद साहा बागाननि गुबुन गुबुन जायगायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि मावफुंनायजों लोगोसे साफाई अभियानबो खालामो।
बे हाबाफारियाव साहा बागाननि लेबारफोरा गाव गावनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। साफाई अभियाननि हाबाफारिनि गेजेरजोंनो पाटेमापाद साहा बागान मेनेजार धीराज बर्मना हायुङारि मानास हाग्रामायाव फैनाय देशी बिदेशी दावबायारिफोरा पाटेमापाद साहा बागाननि मुहि होनो हानाय नुथाय रंजाखांहोथाव सावगारि बेरखांहोयो होननानै मख'नानै बुङो। पाटेमापाद साहा बागाननि मेनेजार धीराज बर्मना खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि आसाम सरकार आरो लेबार वेलफेयार डिपार्टमेन्टनि बिथोन बायदियै थांनाय 29 आरो 30 मार्च एबा मैया आरो दिनै सरकारा मोनसे बिथोन होदोंमोन दि गासै साहा बागानफोराव बिफां फुलि गायनाय आरो साखोन सिखोन खालामनाय साफाई अभियान लानांगौ होननानै। बे असिलायैनो दिनै सरकारनि बिथोन बायदियै 30 मार्च बृहस्पतिबार खालि पाटेमापाद साहा बागानाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बिफां फुलिखौ गायजेनो मेनेजार धीराज बर्मन। बेजों हेफाजाब होफायो आसामनि पाब्लिसिटि नेहाथारि मानसुख सांकारिका आरो साहा बागाननि लामा लामा साफाई अभियानखौ खालामनाय जादों आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय 1 सप्ताहनि थाखाय सोलिगोन होननानै फोरमायदों मेनेजार धीराज बर्मना। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।